लामानिफ्राय फैबाय आरो ना ओमफ्राय डाइरेक्ट गारियाव गाखोनो थाबाय आरो आंना ओमफ्राय दा ट्रेनजों थांगोन आङो ओमफ्राय ट्रेन स्टेसनालागै थांनो थाखाय गारि बासनालागै जों मोनफैबाय स्टेसन एबारहाय आं टिकेट लायग्रोनोसै आरोना ओमफ्राय टिकेट काउन्टारखौनो बावगारनानै मालाय बेलेगनियावसो थांफ्लांदों ओमफ्राय नै एबारसो मोनबाय आरोना टिकेट काउन्टारखौ टिकेट लाखांनानै बारो ट्रेन गाखोनो थाखाय रेडि जाबाय जों गाखोनानै प्लेनाव गारना खारबाय जोंखौ खारलायलायबाय टेन खारनानै मोनबाय खारगलायनाय जादों दि खालि रथ'बो खालि खारदोंनि गाखिनो बेरना इन्टारेस्ट मोनदों मानो होनबाथाय खालिना जों जनाय जायगाया दा फैगोन माने मानसिफोर खारसो गारलायलायदों जोंबो खारदो ओमफ्राय जोंनि उनाव मानसि खारदो आरोना ओमफ्राय जों गाखोनो हाग्रोबाय आरो खान्थि मोनबाय थेवब्लाबो खारबाबो एख' इदि माबा मोनाखै मानो होनबा जनो मोनबायना जनो मोननानै इन्टारेस्ट मोनदों आरोना भिडिअखौ जोबजासिमलाय आं न'आव थांनानै मा खालामबावना लामा ससेयाव फोजोबो आरोना बाबाया आंनो सालमुरि जानानै दाखालि संनानै गोथाव मोनजादोंमोन ओंखायनो थाखायसो जानो नागिरदों आं दा जानोसै सालमुरि boil koni makinai biang sana itu udah kau ni bayar kita tu mak karena trena थांबाय
जोंखौ ओइ सिगाङावसो लाखिना दोनहैदोंमोन ओमफ्राय थाबायना फैबाय थांबाय ओमफ्राय लासै लासै खारदो खारनाय बायदि नुवाखै Oh, thằng Niên được.